फैबाय नै दखानाव लोगोफोर केमेरायानो बारा मोजां नुवा आंना गोसोमसो नुयो दखानाव मोनफैबाय मा लांगोन मोनफैबाय नैबेहाय ना दानो जोंना ना दानो आरो इयाव मैगंबो फानो बिदिनो गेजेर गेजेर मालाबा खुलियो आरो इयाव जोंना हनुमान मन्दिरा मालाबा थांगोन मालाबा खुलुमहैबाय देखायगोन हनुमान मन्दिरखौबो Topon फैबाय सेलफां मा जागोन खोमसि नुदों गस्ला दखानखौबो एसे खिथानोसै नै बिदिसो जोंना दखानानो नै tuh juga malah nih dah buat tukang kenain bayi nih thang bayi bukan ya neboy asin neboy ekstra